बे समावहाय जों बाथौ बिबुंसारनि जानानै बे गरियाबुथार गामिनि रुपाथि माथाइ फोरबो खुंथायनि गेजेराव सफैनो हादों। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बे गरियाबुथार गामिनि रुपाथि फायबाय फोरबोनि जा बानजाय आफादनिफ्राय जों बाथौ बिबुंसारनि जानाय रादाब लानो फैदों। बे रादाबनि गेजेरावनो बे गामिनिनो जों माखासे धोरोम सिबियारि बिथांमोननिसिम लानो सानदों। बिथाङानो जाहैबाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमजों गनायथि मोननाय आसारि। बिथांनिफ्राय जों एसे रादाब लानो नागिरदों। बाथौ धोरोमनि दोरोङारि आसार खान्थिजों बर' माहारिया गोबां सोलायनाय लाबोदों होननानै नोंथाङा मा सानो? दिनै सानजा गरियाबुथार रुपालि मायथाइ खुंथाइ फोरबोनि समाव बाथौ बिबुंसारनि गेजेरजों जों रादाब हरनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो लोगोसे बाथौ धोरोम दोरोङारि आसार खान्थिनि सायाव जों ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जे जों धोरोम बिथिंजों लोगोसे समाजारि बिथिं आरो लोगोसे सोलोंथाइनि बिथिंजों जों जोबोद सोलायनाय मोन्दों। बेनिखायनो जोंनि दानि बाथौ धोरोमखौ जोबोद जों गासैबो रायजो राजा आरो आइ आफा बिदा फंबाय गाजा गोमजायै खुंनो जोङो लाहार फाहार खालामनाय जादों। बे समाव जिहेतु नोंथाङा बुंदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गनायथि मोननाय सासे आसारि हिसाबै समाज फोसाबनाय बेलायावहाय आथिखालाव बर' समाजा बेसेबां सोलायनाय लाबोदों होननानै नोंथाङा मोनदांनो हादों? आंनि मोनदांनायाव दिनै गमामायैनो नुवाथारि आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव जोबोद सोलायनाय लाबोदों। आरो बेखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुम आफादनि जानानैबो जों जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंनि बर' माहारिनि खना खनला थानाय गासैबो गामिफोरावनो एसे सोलायनाय फैदों। बेनिखायनो जोंनि बे धोरोम बिथिंनिफ्राय जों गासैखौबो साबायखर बावहरनाय जासिहरबाय। जिहेतु नोंथांमोना 25 बे रुपाथि मायथाइफोरखौ खुंदों। बे खुंनाय बेलायावहाय बे रुपाथि मायथाइ फोरबोजों लानानै बेबायदि बिसम्बि बा बेबायदि मख'जाथाव खामानि माबाफोर मावबोदोंमोन बे गामिनि बेलायाव? दिनै जोङो बिसम्बिखौ बे रुपालि मायथाइ खुंथाइ फोरबोनि गेजेरजों दिहुननो हायाब्लाबो जों उननि हाबाफारियाव लादों। दा बेनिखायनो जों दिनै हरखाबै बे रुपालि मायथाइ खुंनायाव जोंहा एसे मावथि एसे खम जानायलाय जोङो बेखौ सुफुंजोबनो हायाखिसै। थेवब्लाबो जों उनाव बे हाबाफारिखौ लागोन होननानै जों आसा फारिनाय दं। बे समावहाय जोंहा बानजाय आफादनि आफादगिरि दङ। बिथांनिफ्रायबो जों बाथ्रा लानो नागिरदों। बिथाङा जाबाय बानजाय आफादनि आफादगिरि। नोंथाङा बानजाय आफादनि आफादगिरि जानानै बे समाव बाथौ बिबुंसारनि माबायदि मोजां खौरां हरनो नागिरदों? जोंनि बे सानजा गरियाबुथार बाथौ गौथुम रुपालि मायथाइ फोरबो फालिनाय हाबाफारियाव नुजाथिफैनायनि थाखाय आंनि गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावहरबाय। बेजों लोगोसे दिनै जोंहा नैथि हाबाफारिमोन, साननैनि हाबाफारि लादोंमोन। दिनै नैथि हाबाफारि दं। दिनै गेवलां मेल दं। बे गेवलां मेलाव जों गाहाय आलासि महरै नीलकान्त बाग्लारि